Kulumbai, Namaskar Hokoluke. Women empowerment, women protection. But where are we standing today? Actually, we women, us women, are we actually safe? Are we actually safeguarded as per the enacted laws? Yes. I'm here to speak about an incident which happened yesterday in the Kokrajhar district, where a man named Rakesh Brahmo died due to pneumonia as per the medical reports. But we could see that his mother allegedly stated that her daughter-in-law, Saini Paul Brahmo, killed her son, poisoned her son to death. So, be a mounse question आंनि खर'हाय माबायो create खालायो जे should we marry? Like really? Should we even marry anymore? I guess so, no. तो बिदि allegations खौनो जुदि जोङो face खालामनांगौब्ला सम्पतिनि थाखाय हाबा लादों, poison खालामदों, उमुक तुमुक बिदिबा हाबाखौनो जानो नांला, हाबाखौनो होनो नांला, फिसालाखौबो फिसाला दोनदो, फिसाजोखौबो फिसाजोयैनो दोनदो. Come on, we are also someone's daughters. Why can't you understand that? जोंखौबो मोजां मोजाङैनो जाहोयो लोंहोयो, जोंखौबो फेदेरदों जोंनि पेरेन्ट्सफ्रा, अबेबा डास्टबिन कचरानिफ्राय जोंखौ थिखांनानै लाबोआखै. We are also human beings. Come on, please treat us as human beings. नोंसोरो जोंखौ फिसाजो बायदि आपनायनो हायाब्लाबो नोंसोरो जोंखौ एटलिस्ट मानसि बायदि नोंसोरो जोंखौहाय नोंसोरो बे नोजोरजों जोंखौ नाय. दिनै जों नुनो मोनदों साइनि पाल ब्रह्म इसेयावनो बानायहांबायमोन बाङालि बर'नि होननानै मेन टपिकनिफ्राय डेभिएट खालामनो थाखाय. थ' बेवहाय बाङालि बर'नि खोथा गैया, बेवहाय सासे आइजोहा दिनै समस्या जादों आरो बे समस्यायावहाय जेब्ला बिनि हौवाया थैदों बेयावबो बिनि बिखुनजोआ जाय बिनि बिमा स्वरूप बियो उल्था बियो बिहामजोखौसो दसिदों, जेरावनाखि फिसालाहानो अलरेडि एक्सट्रा marital affairs दङ, बिसि थाखानानै गथ' गथाय थाखानानैहाय. नो मेटार बिसिया गाज्रियानो जाथों, नो मेटार बिसिया जियानो जाथों, बाट शादी तो हुआ है ना भाई, खराब हो या अच्छा ही हो, वर्क इट आउट. What's wrong with you people? Huh? साइनि ब्रह्मखौहाय बिनि स्टेटमेन्टनि हिसाबै जों माने मोनथिनो मोनदों जे बेमार जानायावबो नायनोनो होआखै, आरो जेब्ला हौवाया थैदों बेयावबो बुसि बुला खालामनानैहाय बेखौहाय होखारहरदों, बिदि खालामदों. दिनै नोंथांमोनखौ सोर राइट होदों बिदि खालामनो थाखाय? नोंथांमोनहाथ' राइट गैया सासे आइजोनि सायाव बिदि आखाइ होनो थाखाय. बेथ' थिग जायाखै. बे मोजांबाबो गाज्रिबाबो पुलिस प्रशासन दं दिनैहाय. So are we actually going in the right track? दिनै नों आंहा बेखौ सोंनानैहाय एनालाइसिस खालामब्ला गाहाम. जोंनि बर' ससाइटिया दिनै राइट ट्रेकआव थांगासिनो दंना? माबा मोनसे जाबानो हिनजावसाफोरखौसो दुसिनाय, माबा मोनसे जाबाथाय बिहामजोफोरखौ दुसिनाय, बाट जों गावनि फिसालाफोरनि दुसखौ जों नुवा. Like patriarchy is so deeply rooted. Patriarchy जेखौ बुङो पुरुष प्रधान. आं बारे बारे बे टपिकनि सायावहाय आं फैबाय थायो. I don't know जे बुजियो ना बुजिया. Patriarchal mindset is such a menace right now. मोनफ्रोमबो नखरानो दिनै बायनाय, मोनफ्रोमबो नखरावनो जेंना दङ दिनैहाय, बाट बेखौ सल्भ खालामनो थाखाय दिनै रावबो गैया. जियानो हक मोजां जायाखै. Justice should prevail. जुदि नंमारगौब्ला जायानो, जाय एलिगेशन होदों सोरनिया नंगौ सोरनिया नंखाय, justice should prevail. आरो आं रिक्वेस्ट खालायो जोंनि कक्राझार पुलिस एडमिनिस्ट्रेशनखौहाय जाहाथे मोजाङै परखिनानैहाय जाहाथे केसफोरखौ लायो
आरो सल्युशनाव लाबोयो मानोना a family is the foundation of a society फेमिलियानो जाहैबाय मोनसे ससाइटिनि फाउन्डेशन तो बे फाउन्डेशनानो दिनै जुदि बिदि लोरबांबा जों आरो माथो जोङो आवगायलांबावनो नङा होनबा तो बेखौनो बुंनानै आङो दोनथ'बाय दिनैहाय आरो बाखि आइजोफ्रा मोजाङैनो थादो टेक केयार I am always there for you let us keep supporting each other be the change you want to see in the world बेखौनो बुंनानै दोनथ'बाय गोजोन्थों नमस्ते